गिदिंनाय बेग नायनो फैदो फरायामदो गिदिंबावनाय गिदिंबाव अ जागोन लोगोफोर आदाया गांसे बेग लाबाय बेलेगाव बेरायनो थांनायनियाव मार नांगोना मार हिट जाखागोन आरो 2400 बिदो 2400 नै आदाया हा 4000 प्राइस mana 3795 nya ना प्राइसा 3795 लाबाय बेगखौ गांसे वाह ओइ बरिया ओंखारदों गिदिंनाय बरिया नुगोन दे जाबाय दे बिल दानगासिनो बहुत मानसि फैयोना फैदोंमोन केन्टिनाव आदाजों आंजो 2,20,000 मेटियर 350 रयेल एनफिल्ड बुलेट में बेड कलर का स्मार्ट लोगोफोर बाइकनि बाइक राइडार खालामनो थाखाय लानाय गाहाम नामाब्रा बाइक राइडार खालामगोन ना खालामगोन वाव हाग्रा कम्फर्ट थायो मेटियर 350 रयेल एनफिल्ड केन्टिनाव 2,20,000 नांगोन दे लोगोफोर 2,20,000 नो मा इयो मेटियर 350 नोंथांमोना नायनो हागोन सिभिलावबो बिराद दाम इयो माबायदि नुखोथादो ना फेसिलिटि ना जोंनि आर्मिफोरनि थाखाय बारा मानोना फाय बुलेट नायदोंमोन मेटियर 350 रयेल एनफिल्ड क्रेजानो बेलेगखा ओमफ्राय केन्टिना माबा होनदों ना 2,20,000 माने 24,000 माने डिसकाउन्ट मोनगोन आरो ना ओंखारलांबाय नै 24,000 डिसकाउन्ट ओमफ्राय 24,000 डिसकाउन्टआव मोनगोन सिभिलावबा 24,000 बारा दाथ' लाथ'नायनि प्लेन गैया थेवबो नायनानै फैबाय ओरैनो फट' खेबथाबथाव ना दायो ओंखारबोबाय जों आदाजोंसो थांलायनोसै आरो ना दसे बेरायफैदोंमोन बाङाय बुलेटबो नायबाय लोगोफोर माने लानो थाखाया थेवबो नायबाय आरो ना लोगोफोर मलाबा हाबाय बायोबा प्लेन बानायनानै सम दिहुननानै सीट बेल्ट मारिलायदोलै मा होनो गाफ्राव आजिखालिनि गारिया मा होनो ना होमबा सीट बेल्ट मारियाबा निजिनि सेफटिनि थाखाय मारिमोन नांगौ काश्मीर थांनो लागामोन लोगोफोर बरफ सिरिनानै फ्लाइटआ केन्सेल जाजोबदों गासिबो मैया ओमफ्राय मा खालामनो आदानाव आश्रय लाफैबाय आदानि क्वार्टाराव थाफैबाय दिनै माथो खालामनो गामिनि मानसि ना होमबा औ दा निजिजों लोगो जों सानैबो एखे लोगो मोनजाबनाय नालाय एखे साख्रि मोनदोंमोन हले सानैजों ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन सानथाम सानब्रै थानायनि खोथा नालाय आदाया बुंबाय फै होमबा आंनावनो थाफैयो होननानै आदानाव फैनाय जाबाय आरो खाथिबो नालाय ना एयारपर्टआ खाथिबो आदाया दिल्लीयाव थायोना दा बेनो आरो लोगोफोर मानो होनबाथाय जोंनि फौजि लाइफआ बेफोरबायदिनो सलायो दा श्रीनगराव माने बहुत बरफ गोलैबाय दं आरो ना लोगोफोर बिल्कुल बे बरफ गोलैनायनि थाखाय बिथाङा फ्लाइटआ केन्सेल जाना होदो फ्लाइटआ केन्सेल जानायनि थाखाय दा माने जों फौजि मानसिया मा जेरावबो गोदाव सोराव जानो गोनां जायो नङा होमबा नङा दा फ्लाइट केन्सेल जानानै जों मा खालामनो उपाय गैया जायोना बिदिनो बयनिबो जिबनाव बेफोरबायदिनो जायो आंनि जिबनावबो आं जेरै लेहआव दंमोन बेफोरबायदिनो बबेबा थांनो गोनांबाथाय सुटि फैनो गोनांबाथाय ट्रेन रिजार्भेसन मोना आरो बायसान्स ट्रेन रिजार्भेसन खालामब्लाबो जुदि फ्लाइटआ उराया ओजोंनिफ्राय बिरबोआबाथाय नोंनि फ्लाइटआ केन्सेल नोंनि ट्रेना केन्सेल अब्ला नोंनि फैसाया ओरैनो थाङो नामा दैयाव दा बिनि कारनाव जोङो माने आङो आर्मि बुगियाव गाखोनो गोनां जायोमोन आर्मि बुगियाव गाखोनानै आंना आखायानो गेरेलायनो जादों लोगोफोर नै आसुर मोननैया आरो ना मोननैया माने माबा खोरखिया गोलैना होनानै आंनानै एकदमबारे आसुगुरानो माने थैदों खेबसे बिराद भिर जायो बहुत माने जोंनि फौजि जिबनाव माने बुंनो थाङोबा बहुत काहिनि मोनो आरो ना जोबनो थाङा बुंबाबो दा बेनिखायनो लोगोफोर सेस्था खालाम माने इन्जयबो फौजि लाइफआ राइट बहुत इन्जय आरो ना लोगोफोर दा बिदिनो मालाबा दुखु सुखुआथ' मोनखाबाय थायो लोगोफोर नङा होमबा मोनो दा बेफोरखौ जोङो नेवसिलांनो नाजानांगोन नङा होमबा दा फेमिलि गारना फैनानै खायसे सानो फेमिलि गारना थायो
दा बयबो न'खरखौ गारनानै थाहैनो गोनां जाखायो लोगोफोर मानो होनबा सोरबा हाजिरायानो माव सोरबा माबा मोनसेयानो माव बिथांमोनाबो बोसोरफा गाहाम थाहैनो गोनां जायो बिनि कारनाव जोङो दा जोंनि फिलिंआ ओरै सानो फैयो आरोना जुदि न'नि गेट बारनाय लोगो लोगोनो जों सानो जोंथ' जिन्दगियाव मावखानांगोन माबा मोनसे करम जा दखान बाहारानो जा दा जेनेबा साख्रि बाख्रियानो जा मावखानांगोन बिदि होननानै जोङो निजिनि गोसोखौ जों हमथानानै थायो आरोना लोगोफोर दा बिथांनाव सोंदो न'खरनिफ्राय गारनानै जेनेबा न'खरनिफ्राय बिसि फिसाखौ गारना फैनानै माबायदि मोनफैदो बिथाङा सोंफैदो बुंदो एसे बुंनो हादो जोंनि गोसोआव दंसै आरो एक्सप्रेस खालामनांगोन माब्लाबा सम मोनबा मोजाङै खिन्थु नैबे गाबोन दिनै मागोना दा मोनायाव फिथा सौगोननो मागोफोरबो गारना फैनानै बिमानि आखाइनिफ्राय फिथा एवनाय सौनाय मोनजायैनाया गोसोखाङो आरोना लोगोफोर आरो आंजों बावगारदोसो दिनै बैसागोनि मा होनो मागो दमासिनि थाखाय जोङो बयखौबो जोंनि फौजि लाइफनिफ्राय आरोना गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय गिबियावनो माने जोङो बुंनो बावगारदोंमोन आरोना थिंकिंआ जोंना एसे बेलेगाव दंमोनथ' बेनि थाखाय बावगारनायनि थाखाय दा लोगोफोर सरि दा नोंथांमोनखौ जोङो बयखौबो वेलकाम जों माबानि थाखाय गोदान बोसोर माने गोदान बोसोरानो जाहैबाय मागो दमासि नङा होमबा फिथा सौनाय दा जों उपाय गैया लोगोफोर जों फिथाखौ मोनजाया माने मोनजायै रखमानो जाना थासिगोन आरोना मानो होनबाथाय जों माइब्रानि फिथाखौलाय बबाव मोननो नङा होमबा दा बिनि कारनाव जों आटाफोरजोंनो एसे एवलायबायनानै जों जानोसै आरोना दे गासिबो हेपि मागो लोगोफोर गासैनिसिमबो दे दा क्वार्टार मोनफैफिनबाय जों फैयै फैयै फाइनालि मोनफैलायबाय नै आरो गारि स्टेन्ड खालामदो गाव हारसिंनो खालामदो उपाय गैया लोगोफोर मा खालामनो जादों नै इयावनो दोनो गारिखौ सिगाङाव दं आदानि पालसार 220 ओइ गोजौआव दङ आदानि रुम जोङो दा खालामसै आदाया दाखालिसो लादो गोदान गारिया नोंथांमोना भिडिअ नुखादो कार पार्क जाबाय वाव माथो एक्टर जाबा डेन्जार नुगोन सं जोंबो भिडिअ बहनगोन देनां टाइम ओंखारबा बोरायबायलै लोगोफोर समायगोन एक्टर जानो हाबावदों नङा होमबा गोबां समायगोन एक्टर जानो हानाय सम गैला लोगोफोर समा थैलाङोना